नोंथांमोना नुखादों आंनि रायलायनाय हां लानायजोंनो आं दासिम मोसाखांदों। ओमफ्राय गिबि खेबनि थाखाय जिहेथु अमा थावख्रि मिउजिक फेस्टिभेला जानानै थांगासिनो दङ नै दायो, बिराद गाजा गोमजा। जोंहा मानसिफ्राथ' बुंनोनो नाङा, लोब लोब फैजोबदों। जेरैबायदि सापर्ट नागिरदोंमोन अमा थावख्रि मिउजिक फेस्टिभेलनि अर्गेनाइजारफोरा, थ' बिब्दिनो बिथांमोना रेसपन्सखौ मोन्दों। आसा खालामो नेक्स्ट बोसोरावबो बेनिख्रुइ साबसिन हामसिन अमा थावख्रि मिउजिक फेस्टिभेला जागोन। आं बेखौनो आसा खालामो आरो। बिसेसकै अमा थावख्रि होनना बुङोब्ला जोंनि बर'नि खायद' होननानै नोंथाङा दहाय बुंदों, नंगौ? औ, नंगौ। अमा थावख्रि बयबो मिथिखायो, अमा थावख्रिया नुनायाव फिसा जानांगौ, नाथाय बिनि गुना बिराद गिदिर आरो। थिग बिब्दिनो जोंनि बे फिसा जायगा दिमाकुसियावहाय, उदालगुरि जिल्ला दिमाकुसि जायगायावहाय ओरैबायदि मोनसे गिदिर फेस्टिभेल, मिउजिक फेस्टिभेल अमा थावख्रि, अमा थावख्रि नामखौ दोननानै ओरैबायदि गोजोननाय मोन्दों, जाहाथे गुबुन जायगानि मानसिफ्राबो अमा थावख्रि मिउजिक फेस्टिभेल होननानै बुङोब्ला बे फार्स्टनि मिनिंखौ मिथिग्रोनो लुबैगोन। थ' बे मिथिग्रोनो लुबैनायावनो जोंनि बर'आ मिथिजानाय जागोन आरो। थ' आंबो बारा मोजाङै मिथिजोबा अमा थावख्रि मिउजिक फेस्टिभेलनि नामखौ मानि थाखाय दोनदों, नाथाय आंनि बे साननो हानाय मेलेमाव आं साननानै मोन्दों जे अमा थावख्रि मिउजिक फेस्टिभेलनि मुंजों जोंनि बर' सुबुंफोरखौ बाहेरनि बा आलदा मानसिफ्रा एसेबाबो मिथिनो मोनगोनखौ बिथांमोनाबो लुबैदों आरो। नाथायबा सानसेनिल' हाबाफारि, बे खोब आथुर जाबाय नामा मोसानायाव? औ, आथुर जाबाय। आङो देग्लाय गोदान बोसोरनि थाखाय 3 मिउजिक भिडिअनि शुटिंआव बिजिमोन, थ' बिनि थाखायनो एसे आथुर आथुर जाबाय आरो। नेक्स्ट पार्सनेलि मा मा थांखि लादों? नेक्स्ट पार्सनेलि मा मा थांखि लादों बे नेक्स्ट? उननि समावथ' नोंथांमोना नुखागोन, जोंनि सावथुन फैगासिनो दङ, दानो आं खोन्थाथ'ला। मोजां मोजां मिउजिक भिडिअसबो फैगासिनो। नोंथांमोना नायाखैब्ला जाला जाला होननाय मिउजिक भिडिअखौ नायबानो जाबाय। आरो लोगोसे दा गोदानै ओंखारदों साला ला ला ला, थ' बेखौबो नायगोन होननानै मिजिंथिबाय।